हेल' खुलुमबाय बयनिसिमबो राजाखुं इउटुब चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो एसेनियाव मोजाङै दं होननानै दा आंजों दंफायो रिसेन्टलि जायनाखि जोंनि भारत इन्डियान सरकारनिफ्राय इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे बान्था होनाय जायो पद्मश्री एवार्ड दा पद्मश्री एवार्डखौ बिथाङा सायख'जाबाय दा बिथांनि मुङानो जाहैबाय सर्बेस्वर बसुमतारी बिजनि चिरां ओमफ्राय गामिनि मुङा जाहैबाय बुथियाफारामोन नामा एक नं गोरोबदारा गोरोबदारा ओमफ्राय दा बिथांनि जों बे बिथांनि फार्म माबायाव दङ बिथांनि आबाद मावनायनि एरिथिं गोबां माखासे गोबां गुबुन गुबुन रोखोमनि आबाद दङ दा बिथांनाव मा रोखोमनि आबाद दं आरो बिथांनि मारैहाय बिथाङा बेबायदि लेभेलसिम सफैनो हाखो बिनि सोमोन्दै जों गोबां बाथ्रा सावरायगोन दा थ'दो जों बिथांनि बागानखौ जोङो नायलांनो आखायाव लाबाय आबादारिफोरनिबो थाखाय होनाय दं गुबुन गुबुन रोखोमनि थाखाय जेनेबा इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय पद्मश्री एवार्डखौ होनाय जायो दा नोंथाङा पद्मश्री बान्थाखौ सायख'जानानै नोंथाङा गोसोआव माबायदि गोजोननाय मोन्दों खुलुमनाय थाबाय दे आङो एक्सुवेलि आंनि नामा सर्बेस्वर बसुमतारी गामिया जाहैबाय से नं गोरोबदारा पस्ट अफिस पानबारि थाना पानबारि जिल्ला चिरां बिटिआर आसाम बे आङो नंगौ सासे आबादारि नाथाय आंनि गामिया एकदमबारे गोग्लैसोनानै थानायमोन सानसे समाव एकदम फिथेरिया दा बे जायगानिफ्राय जितु दा आङो इन्डियान गभर्नमेन्टआ दा जे आंनो पद्मश्री बान्था होदों बियो जथेस्थ' गोग्गाथाव मानोना जे आबाद मावनानैबो जे पद्मश्री एवार्ड मोननो हायो बे खोब आंनि थाखाय गोग्गाथाव होननांगोन आरो आंजों लोगोसे सारा इन्डियाननि आबादारिनि थाखाय गोग्गाथाव मानोना दा जितु नुबाय लाइमोन दावगाफुनाय इयं माखासे जेनेरेसना जे आबादाव मेक्सिमामानो फैनो नागिरा नाथाय नैबेबायदि बान्थाया ओरैबायदि मोनसे मोजां खामानियाव होगोन मानोना जे जोङो थाखा फैसाखौ जेरैखिजाया मोजां आखुजों हक गाज्रि आखुजों हक खामायनो हायो नाथाय जोङो माखासे सन्मान होननाय बुस्थुखौ बायनानै मोना दे जोङो आबाद मावनानै गावनि न'खरखौ दैदेनलांनायावबो जे ओरैबायदि पद्मश्री एवार्ड मोननो हायो बान्था मोननो हायो बे जाहैबाय जोंनि आबादारिनि थाखाय खोब मोजां गतिके बेफोरबायदि जुदि बान्था मोनथावथाव बा मोनोब्ला अब्ला बे जाहैबाय अब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा निस्सय आबादाव नांगोन होननानै मोनसे आसा खालामनाय थायो आरोखि खिन्थु बेनो आरो जे जोङो बान्थाखौ मोननो लुबैनानै मावबा एथ' सहसै मोना खिन्थु जोङो सैज्य धैर्य खस्थ' बेफोरखौ गासिबो सहायनो गोनां जाहैयो जोंनाव मोनसे हुदाया बेनो जानांगोन जे जोङो जोंनियाव मा दायथ' दं जोंहा मावनांगौ मावनाय दायथ'आ आंनि बिनि उनावहाय फिथाइ मा फिथाइ मोना बे उननि खोथा खारन जोङो नोजोरखौ सिगाङाव जोङो नोजोरखौ लानो नाङा जे फिथाइखौ सिगां मोननो खिन्थु फिथाइया उननिसो खिन्थु जोंनि मावनांगौआ जोंनि दायथ' आरोखि माने जों मोनसे सिदा मोनसे फकास खालामग्रोनांगौ खामानियावसो जोङो सिदा खालामग्रोनांगौ आंनि दायथ'आ मा आंना दायथ'आ जाहैबाय मेन दायथ'आनो जाहैबाय आं आबाद मावनांगौ न'खरखौ मोजाङै सोलिलांनांगौ दा बेवहायनो जुदि नोंनि मावनाय दांनाय साननाय हुनाय आइ आफाजों गोरोबनाय बेबायदि थालाङोब्ला हयथ' बिनिफ्राय मोनसे थुलुंगा मोनलाङो आरोखि बे थुलुंगाखौ सोरनावबा बिनानै मोननाय बुस्थु नङा थुलुंगाया जाहैबाय हयथ' नोंनि आखल आखु मावनाय दांनाय गासिबो जुदि गनायथावब्ला बिनिफ्रायनो मोनफा मोनफा बिदिनो गाहायनिफ्रायनो बहुतखिनि माने बिदि थुलुंगाथाव बान्थाफोरखौ मोनलाङो आरोखि आङो प्रथम अबस्थायाव आङो जेब्लानाखि आबाद मावदोंमोन आं बहुद खस्थ' मावदों आं जे बेबायदि एफा फिथोरिया गामिनिफ्राय जे एसेबां आं एवार्ड मोनगोन आं खुनु जिबनावबो सानाखैमोन आं दासिम आंनि लाइफआव आङो 21टा एवार्ड मोननो हाबाय दासिमावहाय दे बेनो नै दा 2024नि बे लास्ट हयथ' नेक्स्टआव मा जाया बे उननि खोथासै खिन्थु बेखौ माबा मोनगोन मोना आं बेखौ जेबो मिथिया खिन्थु आंनाङो मावनांगौआ जेसेबां बेफोर बान्थाखौ मोनलाङो इसेबां दायथ'आ बारायलाङो समाजखौ मोजाङै दैदेनलांनाय बा आंजों लोगोसे आबादारिफोरखौ मोजाङै बोसोन होनाय बा गोदान टेक्न'लजिखौ जोङो मावनानै देखायनाय
अब्ला जाहाथे बै लाइमोनफ्रा जाहाथे एसे एनकारेज जानायनि आरोखि दा बेफोरबायदिया जेसेबां एवार्ड मोननाय माबा मोननाय बिदि मोनोब्ला बांसिननिफ्राय बांसिन बारायलाङो आरोखि थुलुंगाखांनाय औ दा नोंथाङा बे आबादखौथ' गोबां नोंथांनि आबादावबो गोबां रोखोमनि दङ जेनेबा मुदुफुल दङ गय दं ओमफ्राय बिनि अनगायैबो माखौ लानानै नोंथाङा बांसिन आबाद मावो थालिरबो दा दङ ना आबादा जाहैबाय औ आङो दा मेसेज होनायनि कारना ओरैबायदि जे सिंगेल मोनसे आबादखौ लानानै आबादारिनि मुं लानो नाङा औ जों आबादारिनाव मा सुबिदा दङ मा मावनो हानाय क्षमता दं नोंनाव जेरैबा ना फिनायनि जुदि सुबिदा दंबा नाबो फिनांगोन नाजों लोगोसे मा फिनो हायो नों अमा नङाब्लाबो जे जोङो हांसो मुथते फुख्रियाव माखौ सरजाबनो हायो गासिबो बेखौ सरजाबनांगौ बिनि बादै जोङो माइ आबाद मावगोन माइजों लोगोसे नाजोंबो फिनो हायो आरो बिदिनो जोङो गय बागानाव अकल सिंगेल गय आबादखौल' मावजाया बेवहाय थाखो जोङो बेरे बाहा बायदि खोलोबै मावनांगौ मानोना बेवहाय बेबायदियैनो बिसोर अक्सिजेनखौ लागोन आरोखि जायनि थाखाय बयनिख्रुइ बांसिन गोजौआव थांबाय जोंना गयनि गाहायाव हयथ' जोङो बेहाय मा सोगोन हयथ' अरेन्जआनो जा बानानायानो जा बिनि सिङाव जोङो हयथ' पाइनापलानो जा बिदि सोगोन आरोखि हयथ' आरो गयजों लोगोसे बेवहाय मा थागोन जोंनाव हय फाथै थागोन हयथ' गलमरिच थागोन हयथ' भेनिला थागोन थिग बिदिनो जोङो माने दब्लायसे हायाव खमसे खम थोरोब्रैसो जों आबाद मावनांगोन आरोखि थोरोब्रै आबाद जुदि मावनो हायोब्ला अब्ला क्रप माने सिजन मोनब्रैयाव नोङो माबाखौ मोननो हागोन आरोखि दा बिदिब्ला हमना लादो दानि मुगायाव मा जाहैबाय मानसिया बांलांगासिनो दं हाया खमायलांगासिनो दं जे बिगासे हायाव जों जुदि थाखो मोनब्रै जुदि मावनो हायोबा बिगाब्रैनि खामानि होबाय अब्ला जोङो इसेल' हायावनो गोबां आबादखौ थिखांनो हायो आरोखि दा बेफोरखौनो जोङो इसेबाबो आबादारिनो रायजो राजानो जों बेखौ मेसेज होनो थाखाय नाजागासिनो दं जे अकल गय गायबाल' जानाय नङा गयजों लोगोसे जोङो बेखौनो गय दंफाङाव हयथ' फाथैयानो जा आरो गयनि सिङाव जोङो मा मावनो हायो फानलुनिफ्राय एभ्रिथिं बेफोरखौ मावनो हायो आरो जों सिदा फांसेल' बिफांखौ माने बाहायनानै बेजों आबाद मावनांगौ बे खोथा नङा जेनाखि मावफादेरनो हायो आरो हायो थिग बिदिनो जोङो माइ आबाद मावदों माइआबो जुदि नोंनि हाया जुदि एखेबारे ल'लेन्ड बेखौ मा खालामदो नोङो सारिय'फाले बाउन्डारिखौ होदो सारिय'फाले बाउन्डारि होनायनि उनावहाय मा खालामदो बेयाव बिगासेखौ फुख्रि जावनानै मोनसे उदाहरन आंना 4 बिगा हा दं 4 बिगाया माने बिराद दै जायो आरोखि ल'लेन्ड बेखौ 4 बिगाखौ गासिबो बाउन्डारिखौ नोङो खोबजोबदो खोबनायनि माथावरिखौ होजोबनायनि उनावहाय बिगासेखौ नों फुख्रि जावदो बिगासे फुख्रि जावनानै बे बिगासेयाव नाखौ दोनदो ओमफ्राय जेब्लानाखि माइया गायखांबाय अब्ला नोङो दैखौ सोना होदो गासिबो माइ बारियाव दै थाजोब्बाय अब्ला बै फुख्रिनिफ्राय माइ बारियाव नाया फैजोबसिगोन आरो बिनि उनावहाय जेब्ला नोङो दै फोराननांगौबोले माइ बारियाव अब्ला नों दैखौ फोरानदो फुख्रियाव थांफिनबाय मालाय नाया अब्ला बिनिफ्राय बांसिन डाबल बेनिफिट मोननो हायो आरोखि जों दा जों बेखौनो सिन्था खालामनांगौ जे बोरै मावब्ला जोङो डाबल बेनिफिट मोननो हायो डाबल इनकाम सब समय बेखौ नोजोर होनांगौ आरोखि दा बेबायदिनो जों सानगासिनो दं जे जोंनाव बिगा जोङो माइ गायनाय बेखौल' लायो बिगा जोङो गय गायनाय बेखौल' लायो दा बेखायनो जों मा खालामदों नार्सारियावबो थांनांगौ आरोखि नार्सारियाव जाहैबाय MRP थाया नार्सारिया जुदि बिराद मोजां जुदि प्लाना जुदि दंफां फुलिया जुदि बिराद मोजां जायोब्ला कास्टमारा पसन्द जानांगौ बिबानो मोनो आरोखि फैसाखौ अन्तत 10 थाखानि जायगायाव 20 थाखा मोनगोन 20 थाखानि जायगायाव 30 थाखा मोनगोन आरोखि खिन्थु फुलिया मोजां जानांगोन आरोखि गतिके बेखायनो बैफोरबायदि जोङो डाबल बेनिफिटफोरखौ जोङो नोजोर होबाय थानानै आबादफोरखौ मावो आरोखि माने जोङो आबाद मावोबा माने सिस्टेमेटिकजों मावनांगौ सिस्टेमेटिकजों मावनांगोन आननेसेसारि मावबा जोङो सोलिनो हानाय नङा आरोखि दा बेखायनो जोंना जाहैबाय दानि जिथु नुबाय लाइमोन माखासेखौ जोङो नुबाय मा जायनोखि डिग्री लाखांनायनि उनावहाय अनलि बे साख्रियावल' नागिरबाय थानोसै जुदि माखासे शिक्षा दीक्षा लाखांनायनि उनावहाय जुदि जोंबो आबादाव फैयोब्ला बहुद बेनिफिट जानो हायो खारन मानो होनबा जोंनाव माखासे साननाय दङ जे आबादारि बलते
एकेबारे बकलम ल'लेन्डनि आरोखि जायनि थाखाय बेसेराफोर मा जायो मावबाय थायो गरफिल्डिंबाय थायो मावबाय थायो गरफिल्डिंबाय थायो बिनोबा साक्सेस जायाखै होननानै बै शिक्षित माखाया आबादाव फैया खारन बिसोरा बिनाव मावनायनि माखासे टेक्न'लजिखौ बे रोङाखै बे रोङिखायनो साक्सेसआ एसे खम जायो बेखायनो बैखौ नुनानै मा जाहैबाय इयं जेनेरेसननि बै शिक्षा गोनांफ्रा बै आबादाव थाङा आबादाव थांनाय लोगो लोगो ओमफ्राय होनबा साक्सेस जानो हायाखै जों बेयाव थांनाय लोगो लोगो जोंबो ओरैनो बेखारसो जाहैगोन आरोखि बैबायदि मोनसे साननाय दङ बेखायनो शिक्षा लाखांनायनि उनावबो आबादाव फैया आरोखि जायनि थाखाय आबादखौ एखेबारे फारसे थाला नारख्लायनाय जादों नङाब्ला शिक्षा लानायनि उनावहाय जुदि आबादाव फैयोब्ला बियो ओरैबायदि साक्सेसफुल जायो माने जोंनि नुनायावबो बिदिनो दं आरो जोंबो मिथियो आरो आंबो बुङो बेखौनो आरोखि शिक्षा लानायनि उनावहाय जुदि आबादाव फैयोब्ला अत्यन्त बे लाबधनक आरोखि खिन्थु दा मा नायबाय जोंनाव जत आबाद मावो मेक्सिमाम अशिक्षित आरोखि जायनि थाखाय बिसोर दावगानायाव एसे खम जायो बेसोराफोर खिन्थु शिक्षा लाखांनायनि उनावहाय गोदान गोदान टेक्न'लजिजों जुदि जों मावोब्लाना साख्रिनिख्रुइ बहुत मोजां प्रफिट दङ आरोखि आरो बे एकदमबारे साधीन दा बे नोंथाङाथ' गोबाव समनिफ्राय आबाद मावबाय दा नोंथाङा गोदो माबोरै आबाद मावबोदोंमोन आरो दा माबायदि बेबायदि लेभेलसिम सफैनो हाखो बिनि सोमोन्दै एसे फोरमायनो हागोन नामा दानि आबादनि मावनाया जाहैबाय आलादा ओमफ्राय गोदोनि मावनायनि सिस्टेमफ्रा जाहैबाय आलादा र' आं दै होनायनि थारमाने दानि आबाद मावनाया जाहैबाय साइन्स टेक्न'लजिया रावखौबो लाखुमानो दोनाखै गोदान गोदान टेक्न'लजिजों गोदान गोदान प्रडाक्सन खालामजोबो गोदो जों मावदोंमोन प्रथम अबस्थायाव दो दाब्ला हयथ' जोङो दुब्लिफ्राव दै होनांगौबा आबादाव बेहायबो जोङो मा होनो जोङो पाम्प सेटखौनो बिदि मोनामोन दा बिनि बै समाव ओंखारदों पाम्प सेट बिनि उनावहाय फैबाय दा स्प्रिंकलार ड्रिप इरिगेसन गासिबो गोदान गोदान टेक्न'लजियाव गोदान गोदान माबा फैजोब्बाय बिनिफ्राय मा जाहैबाय दा नैबे फुलिनि बेलायावबो जाहैबाय मा बिफां बियो खारं फुलि बे खारं फुलि सेरिकालचाराव बियो जथेस्थ' मोजां आरोखि जोंना इन्दि एम्फौ फिनायनि थाखाय बे दंफाङा मोजांथार थिग बिदिनो आंनाव गय बागानावबो दङ आं बुंखांबाय जे ड्रिप माने इन्टारक्रपिं होननाया बेनो जे जों गय बागानाव जोङो खारं दंफां सोनो हायो नायबा बले खमला दंफां सोनो हायो ना बले थालिर दंफां सोनो हायो जिखिजाया जोङो गय बागानाव होनो हायो आरोखि मानोना दा आंनियाव नैबे खारं बागान दङ खारं सोदों आं गयजों बैहाव थारमाने गया गयनि सिजनाव मोनबाय आरो खारं बिलाइजों आङो एम्फौ फिबाय आरोखि गतिके बेखायनो सिंगेल क्रपआव खुनु दिन थानाङा इनिफ्राय फैलायबाय दा फुलियाव जोङो जेब्लानाखि फिथाइ सामथाइनि फुलि बेहाय जोङो बेगरनिफ्राय फुलि बानायनायसिम थांनो नांला दानि टेक्न'लजिया जाहैबाय मा जोङो दंफांनिफ्राय दंफां बानायनांगौ बेगरनिफ्राय दंफां बानायनांगौब्ला बियो अन्तत बहुत गोबाव टाइम लायो जों दंफांनिफ्राय दंफां बानायोब्ला नेक्स्ट बोसोरावनो जोङो बिनि प्रडाक्टखौ मोनगोन आरोखि हमना लादो नै बेफोर आंना थाइजौआ बियो मात्र 2 बोसोरल' जादों थांनाय बारावबो थाइदों नै देग्लायबो बारदों आरोखि मानोना बियो ग्राफ्टिंनि फुलि बेफोर बेगरनि नङा बेगरनि जुदि दंफांमोनब्ला मेक्सिमाम बियो 5 बोसोर 6 बोसोर नेनांगोन आरोखि खिन्थु बियो ग्राफ्टिंनि थाखाय बियो 2 बोसोरावनो फिथाइ आरामसे मोनजाबाय खिन्थु 1 बोसोरावनो मोनजायो बेखायनो आरो मा जाहैबाय बियो सेम टु सेम बिनि मेन अरिजिनेल दंफाङा जि क्वालिटि फिथाइया आरो बेबायदिनो नै बे दंफांनिफ्राय दंफां बानायनाय लोगो लोगो बे सेम क्वालिटि फिथाइखौ मोनगोन आरोखि जुदि बेगरनिफ्राय बानायोब्ला सेम क्वालिटि जानाय नङा आरोखि बिमा दंफाङा आलादा बै बेगरनिफ्राय बानायनाय दंफांनि फिथाइया आलादा जाहैगोन आरोखि सादाबो आलादा जाहैगोन फिथाइनि क्वालिटियाबो आलादा जाहैगोन आरोखि खिन्थु दंफांनि बानायबा खिन्थु एकदम सेम जाहैगोन ओमफ्राय बे मुदुफुलफोर मुदुफुला जाहैबाय बेफोर गासैबो हाइब्रिद बेफोर मुदुफुला जाहैबाय गासैबो हाइब्रिद फुलि बानायनायनिफ्राय 6 मान्थआव बेखौ नोङो मार्केटाव फाननो मोनो आरोखि दा हर्टिकालचारनि फिथाइ सामथाइनि जुदि दंफां बानायनायनि बिथोराव सबसाय
बे मैथ्रुखौ जोङो थाबनो मोनसिनो हायो थाब माबायाव रिक्सा बेल'नो बंफां गायनाय समाव दै जानाङा आरोखि दै लोमोब्ला फिथाइ थाइफुबाबो थैगोन आरोखि बियो ओमफ्राय बयनिख्रुइ साबसिन थाबसिन मोननाया मैथ्रुआनो आरोखि जुदि नों थालिर बंफां गायो बेबो अन्तत 15 मास 18 मास नांगोन आरोखि फांसे माबा फिथाइ थायनोबा फांसे थालिरनिफ्राय फिथाइ मोननांगौब्ला खिन्थु बेखौ फुलिनिफ्राय बंफां गायनायनिफ्राय मथा मथि नोङो 6 मासावनो फाननो मोनगोन आरोखि अब्ला नायदो 6 मासाव फिथाइ मोननाय माखौ मोननो नोंलाय नों आनारस गायगोन बेहायबो 18 मास नांगोन 18 मास 20 मास बिदि नांहैगौ थालिरावबो अन्तत 15 मास 18 मास बिदि नांहैगौ आरो बिनिफ्राय दस्राखौ गायदो नोङो बेबो बिदिनो नांहैगौ खिन्थु 6 मासाव फिथाइ मोननो होनोब्ला मैथ्रु बागानाव मोनगोन आरोखि गतिके बेयो बहुत लाबजनक बिदि आरो बे थाइजौआ बिनिफ्राय जौसिन लाना आदै थाइजौआ जौगोन खिन्थु थाइजौखौ आं फोजौआ बेयो जाहैबाय बे प्लटआ जाहैबाय आंना थाइजौ बागाना अनलि थाइजौल' नङा बेहाय माबा दं थाइजौ दङ चाइनिस लिसु दं अरेन्ज दं मौसुमि दं गासैबो बे जाहैबाय आंना बंफांखौ गोबों नायदो बंफाङा गोबों नङा होमबा जों जुदि बंफां बागानखौ जुदि गायोब्ला बियो बिराद डिस्टेन्सआ गोजान जानांगोन अन्तत 25 फुट 30 फुट डिस्टेन्स जानांगोन आंना बियो अनलि 12 फुटाव दं बेखौ आङो प्रकान्ड दंफां बानायनाय नङा मानोना बेयो आंना फिथाइयाव जुदि आङो 10,000 थाखा मोनोब्ला फुलि बानायनानै 20,000 थाखा मोननांगोन आंना प्लेनिंआ बेसो आरोखि फुलिजोंबो माने अनेक इनकाम दङ थारमाने बियो जथेस्थ जेब्लानोखि दालाय जाबाय अब्ला बिनिफ्राय आङो ग्राफ्टिं काटिं खालामगोन आरोखि बे दालाय माखासेखौ अब्ला बियो पुनिं जाहैजोब्बाय पुनिं जानाय लोगो लोगो बेयाव गेरेमसाल' जाहैगोन बेयाव बिराद प्रकान्ड दालाय जानो मोनला आरोखि दा बेखायनो डिस्टेन्सआबो सर्ट आरो बिखौ आं बेबायदि प्रकान्ड गोजौबो जाहोआ बेयो गेरेमसायैनो थागोन स्पेसिंखौबो खम नांबाय आरो बेहायनो आङो फुलिबो जथेस्थ मोनगोन फिथाइबो जथेस्थ मोनगोन आरोखि आरो जुदि दंफांखौ प्रकान्ड गिदिर खालामबा मा जाहैबाय जोङो हारभेस्टिंनि टाइमाव फिथाइखौ जेब्ला खागोन अब्ला बै समाव जोङो आखाइजों खानो हायो आरो बेखौ जुदि दुलदुब दालदाब जुदि हायाव सिरियोब्ला बियो बाहेराव एक्सपर्ट खालामनायाव जानाय नङा मानो होनबा दागि जायो बेखायनो बेफोरखौ गासिबो जोङो थारमाने जिखि जाया अरेन्जआनो जा मौसुमियानो जा बा बे नैबे थाइजौआनो जा आखाइजों खाजोबनो मोननांगौ आरोखि गाहाय आरोखि आखाइजों खाजोबनो मोनोब्ला अब्ला फिथाइया बिराद मोजां थायो जेरावबो दुखु नाङा अब्ला माने जोङो बेखौ मोजाङै फोमोननानै जों बेखौ मार्केटाव लांनो हायो आरोखि बे थाइजौ बागाना नोंथांनिया बियो खय बिगासो जागोन बेयो ओरैनो बेयाव एरियाया दङ माबा गासै हाया दङ 6 बिगा 6 बिगायाव गासिबो थाइजौ गैजोबा जायखिजाया बे थाइजौबो दं लेसुबो दं थाइजौ दङ लेसु दङ अरेन्ज दङ ओमफ्राय मौसुमि दं ओमफ्राय समफ्राम दङ थिग बिदि आरोखि ओमफ्राय बे गयाथ' जौथायनाय ना ओरैनो फुलि नङा बियो बिखौ खालामनाया जाहैबाय मा थाइजौआ जेब्लासिम साग्लोबनो हायाखै अब्ला बे जायगाया ओरैनो खालि थाया होमबा बे खालि थानाय जायगाखौ आं बिदिनो फुलि सोदों आरो नैबे मैथ्रुआ आंना पार्मानेन्ट नङा बियो कन्टेकिया थारमाने जेब्लानो गोसो जायो आं बेखौनो सिफायगोन मानोना होनबा मैथ्रुनि फिथाइनिफ्राय आङो अनलि खामला खरस मोनबानो जाबाय आरोखि आंना मेजर क्रपआनो जाहैबाय थाइजौ बिनिफ्राय बे जायगाया ओरैनो खालि थायो नालाय गय फुलिखौ आं सोबाय इनिफ्राय खामला खरस मोननांगौनि थाखाय मैथ्रुखौ सोबाय दा नोंथांनि आबाद मावग्रा गासै टटेल ओरैनो बेसेबांसो बिगा जागोन गासैहाय आंनि आबाद मावनाया जाहैबाय ओरैनो निजा हाया जाहैबाय 38 बिगा 38 बेनिफ्राय आङो मालायनि लिस्टआव लायो थिखा लायो बन्दक लायो थिग बिदिजों 100 बिगासिम थाङो आरोखि गासै टटेल आरोखि दा नोंथाङा जेनेबा बिफां फुलिजोंबोथ' टारगेट लायो मेन टारगेटआ बिफां फुलिजोंबो थाबाय थारमाने खोथाया जाहैबाय दा जोङो सिगांगौमानि जोंना सिस्टेमफ्रा जाहैबाय एखेबारे दो दाब्ला गोदोनिफ्राय आबाद मावनायनि माखासेफ्राथ' जों बिदि साइन्स टेक्न'लजिजों खारनो हायाखै नालाय दा
जों बिदिनो मावबोबाय थाबाय नै दिनैहाय ओरैबायदि सिस्टेमफ्रा सोलायबोगासिनो दं जेसेबां सिस्टेमा सोलायदों इसेबां सिस्टेमजों खारफानो थाखाय जों नाजादों आरोखि बोथोरजों गोरोबनो नाजादों बोथोरजों गोरोबनो थाखाय दा जायनि थाखाय जों गोदो मा खालामोमोन मोसौजों हालेवोमोन मोसौ लान्जाय साफ्रेनायाव जोंना थारमाने खामानिफ्रा आइ होआ दिनैहायनि मुगायाव मा जाहैबाय कमप्लिटलि जोङो गोरोबनो नांगौब्ला जान्त्रिकनि सहाय लाजोबनांगोन जों जुदि जान्त्रिकनि सहाय लायाब्ला जों दानिया दिनजों खारफानो हाया दा बेखायनो सिस्टेमनि अनुपातै दिनैहाय आंना साननाया जाहैबाय मा आं जेरै जिखिनि आबाद मावदों बेबायदि आङो आबादखौ मावबाय थानो हानाया सम्भब नङा गतिके दा बेखायनो मा खालामबाय आङो इसेल' हायाव आं बुंबाय जे हाया खमायलांगासिनो दं मानसिया बांलांगासिनो दं जोङो माने जुदि फिथाइखौ बा बिनि आबादनि माबाखौ साबसिननिफ्राय हामसिन जुदि मोनलांनांगौब्ला अब्ला मायाव खारनांगोन दा आं दहाय बुंनाय बायदि जे गय बिगासेयाव जोङो थोरोब इन्टारक्रपिं हिसाबै जों मावनांगोन थिग बिनि बादैबो आरो मा खालामनांगोन फुलियाव थांनांगोन फुलियाव जुदि थाङोब्ला फुलियाव मोनसे उदाहरन हमबाय आङो गय थाइसेयाव जोंना बेसेबां थाइबा बेखौ जुदि आङो बिराद मोजां सिस्टेमेटिक जुदि गयखौ जावायनानै 2 बोसोरनि उनावहाय आं बे गय थाइबायाव 40 थाखा मोननो थांगासिनो दं अब्ला बेसेबां डिफारेन्स थाहैगोन थाइबा आरो जोंहा 40 थाखा हयथ' हमना लादो बेहाय आंहा 10 थाखासो खरस थांबावगोन बेसे थांखो 10 थाखा ओमफ्राय थाइबा बेसेबां 15 थाखाबा बेसे जाहैगोन 25 थाखा थाइसे गयनिफ्राय आङो 2 बोसोर वेट खालामनाय लोगो लोगो 25 थाखा बेनिफिट मोननो थांगासिनो दं थिग बे मोनसे एग्जाम्पल आरोखि बेबायदिनो जोङो गुबुन गुबुन फुलिफ्रावबो जे हमना लादो आङो दा जुदि थाइजौ फुलि बानायोब्ला आंहा बेहाय हरमनजों जाबजों 10 थाखा खरस थांबाय दा मार्केटाव थाइजौ फुलिया 100-150 सिम थाङो दे अब्ला बेसेबां बेनिफिट थाहैखो बहुद दा बेखायनो जाहैबाय साननायफ्रा जे इसेल' हायावबो जों गोबां आबादखौ रांखौ बोरै खामायनो हायो बेखौनो स्टाडि खालामगासिनो दं जे हाया खमायलांबाय मानसिया बांलांगासिनो दं दा बेखायनो जों आबादनि प्रडाक्सनखौ बारायलांनांगोन मानोना दा आंनियाव हमना लादो 38 बिगा हा दं आंनि गथ' गथायफ्रा एग्जाम्पल 7 बेहाय जुदि गुबुन जानाय लोगो लोगो बेसे जाहैगोन बियो प्राय 6 बिगा कि 7 बिगा बिदि मोनगोन आं खिन्थु 100 बिगा 38 बिगाजों सोलिगासिनो न'खरखौ खिन्थु बिसोर 6-7 बिगाजों सलायनांसिगोन अब्ला बिसोरनि टेक्न'लजियाथ' अन्य रखम जालांनांगोन नङा होमबा थिग बेखायनो आंबो बिदिनोखौ मावनानै जाहाथे फैबाय थानाय इयं जेनेरेसनफ्रा जाहाथे बेखौ मोनलाङो आरोखि सिस्टेमखौ आं बेखौनो नाजागासिनो आरोखि माने जोङो हार्ड वार्कखौ गारनानै स्मार्ट वार्कखौ गोसो होनांगौ स्मार्ट वार्कखौ आरोखि माने जों इसिबां हार्ड वार्क खालामगोन माने खस्थ'सो मोनगोन खिन्थु रिजाल्टआ बै खमावनो थाहैगोन आरो बेनो थाहैबाय खिन्थु बेखौ नायनानै जोङो परिश्रमा इसेल' जागोन खिन्थु फिथाइया बांसिन जाहैगोन आरोखि बैफोरखौ एसे सोदांनानै जुदि मावलाङोब्ला जथेस्थ' जों बेनिफिट मोनो आरोखि आरो बैफोरबायदिखौ आबादनि जिथु प्रडाक्सन बेखौ नुब्लासो इयं माखाया आवगायबोगोन आरोखि दा बेखायनो बेबायदिखौ मावगासिनो दं फैबाय थानाय समफ्राव बिदिनो नाजालांसै दा ओरैनो नोंथांनियाव गय बागान दं गय बागाना ओरैनो खय बिगासो जागोन नोंथांनिया गय बागाना दा आंनाव माबा दं 8 बिगा दं आं टटेल फिक्स माने बोसोराव बिदिनो मोननाय बायदि आङो बेखौ 10 बिगाखौ खालामगोन आरोखि ओरैनो गय बागानावहाय बोसोरावहाय बेसेबांसो मोनो नोंथाङा फानोबा गय बागानाव ओरैनो 4 लाखसो फैयो गय बागानाव 4 लाखसो फैयो ओरैनो ना थाबाय नायावबो खय बिगा दं ओरैनो नायाव गासै 15 बिगा दङ 15 बिगा 15 बिगा दं इयावबो 8-10सोआ फैयो 8-10 लाखसोआ 8-10 लाखसोआ फैयो आरो बिनि उनाव हयथ' बिदिनो फुलि थुलि थाबाय हयथ' बिदिनो आबाद थाबाय बिजोंनो हयथ' अमाबो दं थिग बिदिनो अमा फार्मबो दं ना अमा फार्मबो दं मुथते साननाया आंना जाहैबाय आं बुंखाबाय जे सिंगेल क्रप लानानै आबादारिनि नाम लानो नाङा जेसेबांखौ सरजाबनो हायो बेखौ सरजाबनांगौ आरो नोंनि दिनखौ
नोङो बिनिफ्राय बै बिदिनो फुंनि 6टानिफ्राय मोनानि 6टासिम जाहाथे खामानियाबो जोब्बाय मोनाबायबो थिग बिदिखौ लानांगोन आरोखि नों मोनसेल' आबाद मावोब्ला बेखौ मावबाय बाखिया खामानि गैला नालाय नोङो गोदाव सोराव थाबाय बेबायदिजों आबादारिया खुनुदिन जौगानाय नङा आरो बेबायदि मोनफा मोननैल' क्रप मावनानै आबादारिनि नामबो लानो नाङा आरोखि मुथते नोंहा फुंनि 6टानिफ्राय मोनानि 6टासिम कमप्लिट खामानि जोबनायजों सानाबो जोबनायजों बिदिखौ लानांगोन आरोखि नों अब्ला बेहाय मा आबाद थालांखो बे नोंनि खोथासै आरोखि आरो नोंनि सुबिदा अनुपातै नों आबादखौ बिदिनो मावजोबनांगोन आरोखि दा नोंथाङावहाय फुख्रियावहाय माने ना आदार नायाथ' नों बोखांजोबखाया खोमा ना बोखांजोबा बोखांजोबाखै बेखौ आङो अनेकथा सिन्था खालामबाय नानि बेलायावबो दा जोंनाव नाया 10 मास देरो ओमफ्राय जोंनाव फुख्रिफ्रा साफिसियेन्ट नङा आरो नानि टेक्न'लजिखौ रावबो फल' खालामा मानोना दा जोंना नाया 10 मास देरो जोंनाव नानि पुनाखौ एभेलेबेल मोननायसिम दैया एभेलेबेल जानायसिम जेठ माससिम थांबाय दा जेठ मास थांनाय लोगो लोगो मा जाहैबाय जोंनाव अलरेडि 10 मासनि जायगायाव 4 मास गलांखाबाय 6 मासल' थाबाय 6 मासाव नोङो बेसे गिदिर ना मोनगोन दा बेखायनो जोङो ओरैबायदि साननांगौ ना फिसिग्राफ्रा जिखि जाया आरोखि ना फिसिनायानो जा आबाद मावनायानो जा गावनाव जोलै होननाय बुस्थुआ गावनाव मजुद लाखिनो हानाय केपासिटिखौ खालामनांगौ दा बेखायनो आङो फैगौ बोसोराव ओरैनो मादोंमोन सिस्टेमखौ सोलायबाय थायो आं हयथ' थांनाय बोसोराव पन्स होदोंमोन 72 घन्टानि जिथु बिदैनिफ्राय गफायनाय बे एकदम पन्सआ बेखौ हगारदोंमोन बेहायबो लाब गैया नङा लाब दं दा बिनिफ्राय देग्लाय ओरैबायदि आरो सानफिनबाय आङो 300 ग्रामनिफ्राय 150 ग्रामनिफ्राय 300 ग्राम आं बेबायदि नाखौ जावानि हिसाबै हगारसिगोन नै दा फागुननिफ्राय हगारनाय लोगो लोगो जोंनाव 10 मासा ग्रथ लागोन 10 मासाबो हमजाबाय आरोखि अब्ला बेहाय मा जाहैगोन जोङो मात्र 1 बिगायाव 800टाल' ना होगोन आरोखि 800टाल' ना होनाय लोगो लोगो बेयाव जुदि एभारेज 1 केजि खालामनो हायोब्ला अब्ला बेहाय 8 कुइन्टेल ना मोनबाय नोङो 8 कुइन्टेलाव जुदि 200 टाका करि हमनांगौब्ला बेसेबां जाहैयो 1,60,000 टाका जाहैयो 1 बिगा फुख्रियाव 60,000खौ जोङो ना फिसानि दाम दानानि दाम गारबाबो 1 लाख टाकाखौ मोननो हायो 1 बिगानिफ्राय खिन्थु बैफोरखौनो जोङो फल' खालामनांगोन आरोखि माबोरै मोननो हायो आरो बैखौ मोननो थाखाय नोङो टाइमखौबो गोरोबहोनांगोन इसे हार्डवार्कबो खालामनांगोन अब्लासो नोंनि बै 1,60,000 टाकाया इनकाम जागोन बिनिफ्राय 60,000 टाकाखौ खरसाव गारबाबो 1 लाख टाका मोननो हागोन आरोखि दा नोंथाङा नोंनि अनगायै गुबुनफोर लेबारफोर लाफादेरबाव नामा खामानि मावनायाव आंनाव प्रयजन हाफेके माने गासिबो हाजिरासो नालाय पार्मानेन्ट बिदि गैया जि खामानियाव जेसेबां नांगौ प्रयजन अनुपातै 10 जन 15 जन बिदिया थायो आरोखि आरो खामानि बोले दिनै सोङाखै दिनैहाय हयथ' सासे बा सानै आरो जुदि गैथाराबा बिदिनो खामलाबो गैया आरोखि खिन्थु खामानि ओंखारनाय लोगो लोगो 10 15 20 बिदि आरोखि नोंथाङा बेफोरनि अनगायै मैगं थाइगंखौ बारा मावनाय जायाना मैगं थाइगंखौ आं मावनायनि खारन जाहैबाय दा आं गासिबो बेखौनो सानखांबाय थादों होननाया जे जोङो मैगं मावनाय लोगो लोगो मा जाहैबाय बेफारिनि सिङाव जानांगौ आरो जुदि फुलिनिफ्राय अन्यान्य मावोब्ला बेफारिया जोंनि सिङाव जायो मानोना जेब्लानाखि मैगंखौ नोङो खानो गोनां जाहैबाय बा हारभेस्टिं खालामनो गोनां जाहैबाय अब्ला मार्केटआ अत्यासार डाउन अब्लाबो नों फानना फैनांसिगोन गतिके आंना नैबे फुलि बानायबाय आंहा दाम गैया आं फाना आंना फुलिया सेवनानै थाङा नायाबो बोले दिनैहाय दाम गैया दैयावनो थागोन आंहाबो बेयाव माने सेवनानै थाङा जुदि अन्यान्य जुदि भेजिटेबल जे मैगं मावोब्ला दिनै बोले बाजारा एकदमबारे बहुत आमदानि दामा खमथार थेवबो आङो बाजाराव फाननांगोन लाखिबाबो लस दङ फानहैबाबो लस दं जोंहा बेहाय खामला खरस दङ ट्रेन्सपर्टेसननि खोथा दङ बहुत खरस दङ आरोखि गतिके लस दङ बेखायनो आं दा सानबाय मा बेफारिनि सिङाव आङो खुनुदिन जाया बेफारिया आंनाव फैनांगोन लांना थांनांगोन आंहा जुदि बेफारिनिजों दामा जुदि मिलायाबा आं हरा दा बिदिनो फुलिफोरखौबो आं बिदिनो न'निफ्राय हरगासिनो दं
दंफां फुलिबो दङ गय फुलिबो हरो बिदिनो नै दा मैथ्रु फुलिबो बानायगासिनो मैथ्रु फुलिबो बिदिनो हरो थिग गासिबो आरोखि दा नोंथाङा ओरैनो बोसोराव गासिखौबो दाजाबजोबनानै लामसाम नोंथांनि बेसेबांसो प्रफिट जायो नोंथांनि गासिखौ लाजोबनानै बेफोरबायदिथ' ओरैनो आन्दाज खालामनानै हिसाब खालामनाय जाया मथथे बेनिफिटआ थायो खारन जों दासिमबो एकुरेट हिसाबै खालामाखै नालाय ओरैनो एभारेज एभारेज ओरैनो 6-7 बिदि फैयो थायो आरोखि फुरा प्रफिट गारजोबनानै आरोखि खिन्थु मानोना दिनैनिफ्राय जे आङो 1995 निफ्राय जितु आबाद मावदों बै समनिफ्राय सानोब्ला बहुद बेनिफिट फैदों बहुद दावगाबाय बै समाव मा अबस्थामोन आरो दिनै मा अबस्थामोन गतिके दिनैहाय बै समावनो आंहा मोनसे साननाय दंमोन जे जोङो बेबायदि सम्पति आरजिनायाथ' सम्भब नंखाया दा दानि मुगायाव जितु नुबाय बै समनि खोथा आरो बै समाव जितु नुबाय जायबिलाकनाखि थाखा फैसा गोनां धन सम्पति गोनां बिसोराल' सनमान मोनो गोरिब मानसिफ्रा खुनु सनमान गैया दे आंहाबो बे समावनो मोनसे साननाय दंमोन जे जोंथ' बिदि धन सम्पति खामायखानो हानाय नङा एकदम साधारन भाबै जोङो सोलिलांनोथ' हागोन खिन्थु बैजों समान जुदि सिनाय जानांगौ सनमान मोननांगौब्ला जोंनाव मा थानांगोन हय खामानिया मोजां जानांगोन हयथ' साननायफ्रा मोजां जानांगोन रावफ्रा मोजां जानांगोन अब्लासो जों बैजों समान सनमान मोननो हागोन आरोखि आं बै समावबो बिदिनो आंना साननाय दंमोन नाथाय बैखौ जेद लानानै मावनायाव हयथ' आं दिनैहाय बेखौनो सानो रायजो राजाया जितु आंखौ बहुद सहाय सहयोग होदों खामानि मावनो आंखौ बोसोन होदों डिपार्टमेन्टफ्राबो आंखौ बेबायदिनो गोदान टेक्न'लजिखौ जोंनि गेजेराव आबादारिनि गेजेराव होफैदों जों बेखौ जिखिनि हादों मावदों जों मावनायखौ रायजो राजाफ्रा बजबदों थिग बिदिनि गेजेरावनो दिनैहाय आं सानो बैखिनि सनमानखौ मोननो हादों आरोखि दा जोंनि लाइमोनफोरखौ नोंथाङा मा मोनसे मेसेज होनो लुगैयो नामा जेनेबा 50,000 बा 1 लाखनि गेजेराव माबायदि मोजां जेनेबा आबादावहाय माबायदि बिजनेसाहाय जोंनि लाइमोनफोरनि थाखाय माने खम समावनो माने प्रफिट जानाय आरो मानो होनबा दानि जुगावथ' गोबाङानो साख्रिनि उन ओंखारो दहाय नोंथाङा होनखांखाबाय बिनि सायावहाय दा लाइमोनफोरनि थाखाय आरो नोंथाङा मा साजेसन होनो लुबैयो आं लाइमोनफोरनि थाखाय आं खोब मोजां साजेसन होनो लुबैयो 1 नाम्बार बिनि लाइफखौ बैसो अनुपातै शिक्षाखौ लाग्रोनांगौ शिक्षाखौ लाखांनायनि उनावहाय बै लाइमोना माखौ मोजां मोनो जुदि साख्रिखौ मोजां मोनोबा साख्रिखौ नागिरदो जुदि साख्रिखौ मोजां मोना जे आङो निज सादिनाव नांगौ अब्ला बियो गावनि चइस अनुपातै फैदो जुदि फालांगियाव थांनोब्ला फालांगियाव थांदो आरो फालांगियाव थांनांगौल' माखासे बिनि क्राइटेरियाफोरखौ बुजिनानै लानांगोन बियो आरो आङो फालांगियाव थांनो थिननाय लोगो लोगो आंहा बैखिनि क्राइटेरिया अभिगता गैया खिन्थु आं थोंजों बुंनांगोन दिनै आबाद मावनानै आबादनि बेलाखौ आं बेखौ बुंगोन जे एकदम जिर' बेलेन्सनिफ्राय थांनांगौब्ला नोङो फुलिनिफ्राय आगान हो फुलिखौ नोङो मोनसे उदाहरन होबाय आङो जे मैथ्रु जोङो जुदि रेड लेडि 50 ग्राम पेकेटसो लाबोनांगौब्ला 20-22 हाजारसो थाखा थांगोन अब्ला बेहाय नोंहा खामला खरसजों पेकेटजों गासै बेहाय अन्तत' आं हमना लाबाय 30,000 थाखा 30,000 थाखा खरस थांगोन आरोखि बिनिफ्राय नोङो हमना लाबाय माइर थांबाय बे 2,000 मोनगोन नोङो 2,000आव 30 थाखा करि पार प्लान्ट फांसेयाव 30 थाखा करिबा बेसेबां थाखा जाहैयो बेखौ सिन्था खालामदो 2,000आव प्राय लाख थाखानिबो बारा जाहैयो 30,000 गारबाबो 30,000निफ्राय बियो लाख थाखासो मोननो हायो आरो बेसेबां गोबाव अनलि 3 मास 3 मासनिफ्रायनो बेखिनिखौ हाहैयो आरोखि आरो बैखिनियाव बे मोनसे एग्जाम्पल आरोखि आं फुलिनिफ्राय मानो स्टार्ट होनो थिनदों बे जाहैबाय नोङो मोजां क्वालिटि बा मोजां भेराइटिनि बेगरखौ लाबोनानै नों बेखौ बानायदो बे 3 मासनि गेजेराव नों बेसिम बेनिफिटखौ मोनगोन आरो बेबायदि उदाहरन सुरुबै बहुद दङ जोङो गय फुलिखौ मावोब्ला 2 बोसोर वेट खालामनांगोन आरो बिनिख्रुइ जुदि साबसिन आरो 3 मास बा 4 मासाव जुदि मोननो लुबैबा नै दा डिपार्टमेन्टफ्रा मा आसनि लादों बैजों एसे स्टाडि खालाम आरो बे मेन टेक्न'लजिफोरखौ होनायानो जाहैबाय एग्रिकालचार
बिसिनिफ्राय फान मोननो स्किम मोननोखौ बारा दा लुबै बिसिनिफ्राय टेक्न'लजिखौ मिथिनो लुबैयो माबायदि मावब्ला जोङो खहानिफ्राय लाब जानो हायो बे टेक्न'लजिखौ होगोन सोर एग्रिकालचार बा जिखिजाया डिपार्टमेन्टआ बेखौ होगोन आरोखि खिन्थु बैसिनिफ्राय बे गियानखौ मोननो लुबैदो बेनिफ्राय बिसिनिफ्राय स्किमखौ बारा लुबैनाङा स्किमखौ लुबैनांगौबा नों खुन्दुं सोंनाय बायदि थांबाय थानांगोन आरोखि अब्ला नोंहा लस दं लस जागोन गतिके नोङो एकमात्र बे टेक्न'लजिखौ माबोरै मोननानै आङो लाब जानो हायो साक्सेस जानो हायो बेखौल' नाजादो बिनि उनावहाय हमना लादो आङो जिर' बेलेन्सनिफ्राय होननायानो जाबाय मैथ्रुआव थांबाय इनिफ्राय नोङो सेरिकालचाराव जुदि फैयोब्ला सेरिकालचाराव मा जाहैदों खारं फुलि बानायदो नोङो खारं फुलिया जाहैबाय एकदम नगण्य हमना लादो नोङो खारं माने जोंना इन्दि एम्फौ जानाय खारं बंफांनि फुलि बेखौ जुदि बानायोब्ला आजिखालि बिदि किना बेसा गैया फिथाइफ्रा ओरैनो लामसाम सोरनिफ्रायबा 500 बा 1000 बा 300 बिदि होनानै नों लाबोनो हाबाय बिनिफ्राय जुदि नोङो 10,000 फुलि बानायनो हाबाय 10,000आव नोङो लाख थाखा मोनगोन कय मास नांगोन नोंनो अनलि 3 निफ्राय 4 मास नांगोन बेहायनो नोङो लाख थाखा मोननो हागोन आरोखि बेफोरखौ नोङो बेफोर क्राइटेरियाखौ नोङो एसे डिपार्टमेन्टनिफ्राय कनसेल लानानै नोङो मावनांगोन आरोखि अब्ला बे जिर' बेलेन्सनिफ्राय आवगायलांगोन आरो बिनिफ्राय बाखिखौ मावनो थाङोब्ला नोङो केपिटेल नांगोन केपिटेल नोंनाव अजस्र दं नोंनाव जुदि रोंगौथि गैयाब्ला बे केपिटेलखौ जेसेबांखि बाहाया मानो बिनिफ्राय बेनिफिट मोननाय नङा लस जाहैगोन आरोखि गतिके बिदिनो जिखि खामानिखौ मावा मानो मानसिया फिसानिफ्राय स्टार्ट खालामनांगौ बिनि एक्सपिरियेन्सखौबो लालांनांगौ बिनि उपार्जनखौबो लालांनांगौ आरो माबा माने गावनि फैसाखौबो इसे इसेल' इनभेस्ट खालामलांनांगौ आरोखि नोंनाव थाखा दंखायो होननानै हुलाब सुलाब जुदि मावोब्ला बिनि रोंगौथिया गैयाब्ला खिन्थु नोङो साक्सेस जानाय नङा आरोखि बेखायनो नोङो खामानिनि एक्सपिरियेन्सखौबो लालांदो ओमफ्राय फैसाखौबो इसे इसेल' इनभेस्ट खालामलांदो आरोखि अब्ला नोङो जथेस्थ' साक्सेस जाहैयो आरोखि बेफोरनो जाहैबाय माखासे जिर' बेलेन्सनिफ्राय जों आवगायलांनाय आरोखि खारन नोंनाव थाखा दं होननानैबो हुलाय गुसाय गारनो नाङा नोंनाव बेखायनो जाहैबाय एक नाम्बाराव जाहैबाय नोंना शिक्षा दंखासै शिक्षा लाखांनायनि उनावहाय नोङो खामानियाव आखाइ होनोसै खामानियाव आखाइ होनायसैबो आरो बै आलदायै नोङो माखासेखौ रोंगौथिखौ लालांनानै मावलांबाय थाबानो जाबाय आरोखि अब्लानो जोंनि इयं जेनेरेसना जे साक्सेस जाया बिनि खुनु माने गैया एकदम साक्सेस खाथार दा जों सर्बेस्वर बसुमतारी जों बिथांजों जों गोबां बाथ्रा सावरायबाय आरो बिथाङा जोंनि फैबाय थानाय इयुथ जेनेरेसननि सायावबो मोजां बिथाङा साजेसन होबाय जों माबोरैहाय बिजनेसखौ खालामलांनांगौ जों आबादखौ बोरै मावनांगौ बिथांनि सोमोन्दै जों गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय दा जों बिथांजों गोबां बाथ्रा सावरायनाय आरो बिथाङा जोंनो दसे सम समाय होनायनि थाखाय जों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दा दिनै सुखु जों बेहायनो फोजोबनोसै गोजोन्थों बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मोनबाय बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट एवार्ड हिसाबै मोनबाय बिनिफ्राय फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय आङो स्टेटनिफ्राय मोनदों थिग बिदिनो सेरिकालचारनिफ्राय मोनदों बिदिनो दल संगठननिफ्रायबो बिदिनो मोनदों गासिबो आं गासै टटेलखौल' होनगोन जे दिनैसिम आङो 21टा बान्था मोननो हाबाय आरोखि बाखिफ्रा बिदिनो आं गासिबो बुंजोबनो हानाय नङा अबाव मोनदों अबाव मोनाखै थिग बिदिनो आरोखि जायखिजाया देरसिन बान्था मोननाया बे पद्मश्रीयानो जाबाय देरसिना जाहैबाय थांनाय 2022-23आव मोनबाय आसाम गौरब आरो 2024आव नै दा पद्मश्री लाइफआव थारमाने बेनो आंनि थाखाय जथेस्थ' माने देरसिन बान्था आरो बेखायनो आंनि लाइफआव जेब्ला आबाद मावलांनाय बे आबाद मावनाया जाहैबाय बे बान्था माखाया आंनि थाखाय जांख्ला आं बेखौ हमनानै गाखोनो गोनां जादों आरो बेनो जाहैबाय आंनि थाखाय मा थुलुंगानाय बैफोरबायदि बान्था मोनबाय थानायनि थाखायनो आं मा खालामनांदों दा अबेबा समाव जुदि फेलार जानायाव बादोंबाबो बे बान्थायानो आंखौ आरो अयथासार थुलुंगा होफिनबाय थादों दा जायनि थाखाय बेखायनो दिनैसिम बान्था जेसेबां मोनदों एसेबां माने गोजौआव दावगालांगासिनो आरोखि हयथ' बिदिनो रायजो राजाफ्रा जुदि सापर्ट होयोब्ला हयथ' बिनिख्रुइ जुदि बांसिन मोनबावो नामा मोना बे उननि खोथा खिन्थु आङो मोनबावगोन नामा बेखौ आं साननानै बुंजाला खिन्थु साबसिननिफ्राय हामसिन मावनांगौआ खिन्थु एक नाम्बार दायित्व दंसै आरोखि आं मानोना
दिनैहाय आसाम गौरब मोननायनि उनावहाय पद्मश्री मोनबाय बिनिख्रुइ आरो मोनबावगोन नामा बे लुबैनाया आंनि थाखाय गोरोन्थि जाहैगोन नाथाय मावनांगौ दायथ'आ खिन्थु बिनिख्रुइ बांसिन दंबायो आरोखि मानोना साबसिन मावलांबाय थानांगोन साबसिन मावलांनांगौआ दायथ' दङ मानोना इयं जेनेरेसन बे लाइमोनफोरखौ जोङो एनकारेज खालामनो थाखाय साबसिननिफ्राय हामसिन मावनांगौआ दायथ' बारायलाङो आरोखि